2019 बिसिनि 11 तारिख डिसेम्बर भारत हाक्टरनि राज्य सभाव CAB बिल पास अंगै थांमानि CAA अंगै CAB फुरनि सिमिनो बनो कासुइ चबा खलाय फैमानि नॉर्थ ईस्ट नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नेसु नि साखर मुंबाय TSF ब्लॉक बहायनो तिनि TSF ब्लॉक ओ सालनो बिसिब्रमनो ब्लैक डे पालाय फैमाहाय तिनिबो ब्लैक डे एबा साल कोसम साल पालाइखा करं जागाव तिनि खुमुलुंगो बाहायनो नोगजाखा साल कोसम साल पालायमानि TSF ब्लॉक नि बखाखदै बरनि कखे अबनो राजा सायाति बरक बांलादेश नि हिंदू बांगाली रक और फाइ तंगमनि से नगुइ तंगो आबनि यागलबो CAA सनामै ताबकते बरनो फायनि सेब्रुइ तंगो जे दिफेरबाय त्रिपुरा हानि जंजालते बारि तंगो आ बारि मुंनो कासुना बागिनो TSF ब्लॉक तिनी रि कसम तैलायै खादुमान फुंलाइखा CAA न त्रिपुराव ता फोनांदि CAA जों नांगिया हलायै तुमुंनो अ CAA नि रायजातै त्रिपुराव फातारि बरनो तमनानि नायखांके TSF निला तंगला ताबो खादुमा सिमि फुनुगै ब्लैक देखलाय दंगो किन्तु हिनांगते बचबा कतरगनाय हिनो हजागलाइखा TSF खुमुलुंग टाउन कमिटी ताई सेंट्रल कमिटी नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि बिबास देबरमा संग्रह मीडिया ताकताय बुसंगा जों जतनो साइमानो तिने 11 तारिख डिसेम्बर 2024 दिनै जों ब्लैक डे पालायमानि हिंखे थांनाय 2019 नि दिनै हाय सालाव 11 डिसेम्बर 2019 राज्य सभाव कायसे बिल पास नखा आबोंका CAB सिटीजनशिप अमेंडमेंट बिल आबो पास नङै ताबो CAA नखा सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट जों साइमानो ओ बिल चिन बागै बुसु गिरिमा चिनसा ताङै हिंखे ओ बिल पास नखा हिंखे न फातार हास्टेनि नेन बांलादेश पाकिस्तान अफगानिस्तान ताइ गोबांमा फातार हास्टेनि हिंदू रंनो चिनि भारत हाव दानाय ताइ त्रिपुराव जों साइमान दङ ओ CAA बिल पास नथों याथों ताबुकबो हायनो दिल्ली न चिनि हिंदू बांगाली रक त्रिपुरा हाव हाबै दङ हायपनो जों ओ बिल न चिनि त्रिपुरा हानि जों बातिल खायलायनाय त्रिपुरा गवर्नमेंट ऑफ इंडिया नो जों आबनो अपील खायो ओ बिल न त्रिपुराव चालुता खायतु जुदि न चालु खायके हांखे जों TSF सिरिं के तंगला जों बोसंवा उगै जों आंदोलन खायनाय नाके जों थैके थैपान मारलायनाय तो सब मान जाखानो दिनै सिनरो फाइस कयका सिनि TSF नि सेंट्रल नि बिबास देबरमा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि ताइ खुमुलुंग कॉलेज कमिटी नि स्टूडेंट्स रक दङ ताइ आं दङ TSF चौधरीज प्रेसिडेंट जतनो फुंकाहाम गुड मॉर्निंग ताकते बुकुसं त्रिपुरा हास्टेनि ताइ नॉर्थ ईस्ट तंनाय ताकते बुकुसनो चौबानि सेबा याफोरै अक्सानाय थैसानि जों जतन साइमानो दिनै 11 डिसेम्बर 2024 दिनैनि सालनो थानाय 2019 11 डिसेम्बर राज्य सभाव जे केप हायकेबा सिटीजनशिप अमेंडमेंट बिल तमोन आबनो सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट का खायमानि जों साइमानो त्रिपुरा हास्टेव हायकेबा ऑल ओवर नॉर्थ ईस्ट ताम घटना गरि थांका CAA हायकेबा CAB नि प्रोटेस्ट नथयै गोमा बरंनि थै कसखा गोमा बरंनि लांमा चखा जों हाबो थै क्लाइमानि आ जे हावो जे मुकुमु जे वारियर्स रंनि थै क्लाइमानि आमनो जों पकनानिया जों ताबु मुतमा खायनाय आ जे जों CAA ताबु जे चलितम CAA आबो ताखनो चलितंखौ जे राज्य सभा पास खायजोंगोन हयते आबनो गवर्नमेंट ऑफ इंडिया 11 डिसेम्बर 2019 जे पास खायमानि ओरे गवर्नमेंट ऑफ इंडिया आ बिल न ताबो आ एक न ताबो तिसाइतंखौ तांगिनि जों साइमानो दरकार आ एक सिन बागै बुसुके ड्रागन ल आइके किरिमा सिंसा फातारनि बरनो दानानि बागै आ एक जों आबनो TSF हायकेबा नेसु बायदि हिंजाक दिनैनि अ ब्लैक डे सालो जों आज ड्रागनियन ल हायकेबा आ एक न जों जीवन नाहिमाया जों कोसिमाया जों TSF कन्डेम खायो टोटली जों अगेंस्ट CAA जों अ जे एक न जों कुनु दिन जों नाहिमागलाक जों कुनु दिन एक्सेप्ट खायमागलाक फ्यूचर जुदि गवर्नमेंट ऑफ इंडिया हायकेबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा अबनो तै कोन कायसा स्टेप नाया हायकेबा कोन कायसा सल्यूशन या हाके जों TSF राजा जि दंगो थैरनाय फाननाय जों तबो CAA न जों बातिल खायनाय दिनै सालाबो थायो पालाय जागैथ दिनै थायो नेसु बाय रिंजाक ब्लैक डे ऑल ओवर नॉर्थ ईस्ट रीजन नो पालाय जागै दंगो ते ऑब्जर्व खायजै दंगो
oh de tini black de sal tai sini tirpra hawo ngake si tirpra hawo mandai gabordi ini long try ini rosyabari omai kering thayo tai south monu omai jagarogo palaija kai tong observe khai tong kotor ke black de palaija ma hai rok thai to dong kotor ke black de palaija mani sini south monu tai sini yang out lawo bohanya korso palaija nai singo pai singa out lawo nai tini ke Khumulwngo tini asuk no